Halo? Halo? Goजोन्थों दे नानि गोजोन्थों आयं माब्रै दं मोजाङैनो दं नों बोरै दं आयं मोजाङै दं आंबो मोजां दं दा बेखायनो दिनै नोंखौ गोसोखांदों आच्छा नानि नोंनि नामा मा नाम आंनि मुङा आलिसा नार्जारि आच्छा बेनिफ्राय नोंनि बिमानि नामा मा नाम आंनि बिमानि मुङा जाबाय बिउटि नार्जारि बेनिफ्राय नोङो बबे गामिनि आङो सत्रं 1 नं जयपुरनि गहपुरनिफ्राय आच्छा डिस्ट्रिक्टआ मा गोलैयो नोंसिनालाय जोंना बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट गोलैयो बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट गोलैयोना आच्छा आच्छा बिश्वनाथ सारियाली डिस्ट्रिक्ट गोलैयो आच्छा मोजां आच्छा नोङो ख्रिस्ट धोरोमनि सासे गथ'ना नंगौ आयं नों जिसुखौ अनो ना नानि अनो आयं अनो बेनिफ्राय नों दा मा क्लासाव फरायगासिनो दं आङो फार्स्ट इयाराव फरायगासिनो दङ मा नोंनालाय इंलिश मिडियाम इंलिश मिडियाम साइन्स स्ट्रिम आच्छा नोंनि फरायनाय गिबि फरायनाय स्कुला बबेमोन आंनि गिबि फरायनाय स्कुला गहपुरावहाय गहपुर टाउन हाई स्कुल नाममोन आच्छा नोंनि बैसोआ दा बेसेबां जाखो आंनि बैसोआ दायो 17 इयार्स जाबाय येस आच्छा नानि आं नोंनाव एसे सोंग्रोनो लुबैदों नोंहा बिमा आरो बिफा सानैबो दं नामा आंहा बिमाल' दं आयं बिफा गैया बिफा गैला मा जायामोन दे बुंनो हागोन ना नोङो जोंहा बाबायाहाय टिबि बेमार जानानै थैदोंमोन 2017 आव 2017 नोंनि बाबाया टिबि बेमार जाना थैलांबाय बे आगष्टनि 12 तारिखाव थैदोंमोन नोंखौ नागारनानै नोंनि मामाखौ नागारनानै नोंसोर गासै न'खराव नोंहा बिब' एबा नोंनि फंबाय एबा बिनानावफोर दं नामा आंनि फंबाय दङ सासे आरो आं दङ आरो जोंहा मामि दङ आरो जोंखौ आबैया नायो आबैया नायो ना आबैया मा मावो आबैया दिल्लीयावहाय बेलेगफोरनि न'आव थानानै गथ'खौ नायो आबैया बेनिफ्राय आगोलाव बे आबैया नाबो फानोमोन नामा आबैया उदालगुरियाव थांनानै ना गोरान फानहैयोमोन आच्छा आं नोंनि आबैखौ सिनायो बेनिफ्राय दहाय आं नोंनि आबैनिफ्राय ना गोरान बेनिफ्राय होजोंनिफ्राय ना गोरान दा सिंगि गोरान आं बायनानै लाबोदों आरो बियो अननानै बाराबो हरदों आंखौ सिनायनानै बेनिफ्राय बियो आंनो नोंनि सोमोन्दै एसे मिथिहोदों आच्छा नानि आं नोंनो फन हरनायनि गुबै थांखिया बेनोदि दाथ' आं नोंखौ खोनानो मोनबाय दुखु गोनां बाथ्रा नोंगौ दिनै नोंनि बाबाया इसोरनि लेंहरजानायजों बियो बुहुमनिफ्राय रुंसारि जाबायना जेब्ला नोङो बेनिखायनो बै समाव आंनि फिसाजो आलफनसा रुंसारि जानाय समाव नोङो मा दुखु मोनदों ना मोनाखै दुखु मोनदोंमोन आयं बे आंनि सासे बिनानाव बायदिमोन नों गाबदों ना गाबदों आयं बेनिफ्राय जेब्ला नोङो आंनि दुखुफोरखौ आं जेब्ला मालाबा नोंनि मामा आरो नोंजों रायज्लायनायाव आं गाबनाय बुंनायाव नों आंखौ बुंहरदोंमोन ना मा बुंहरामोन दा गाब आयं नों होनना बुंदोंमोन ना आं होनदोंमोन जे आयं नों दा गाब आंबो नोंनि फिसाजो बायदि आंबो नोंखौ बाबा बुंनो हायो होननानै नंगौ नोंनि बुंनाय बाथ्राखौ गोसोखांनानै आङो मेगनाव मोदै फैनो नागिरदों नोङो जेरै नोंहा बिफा गैयैखाय नों आंखौनो बिमायं हिसाबै आंखौनो नोंहाबो फिसा गैला आयं बेनिखायनो फिसा गैयैखाय नोङो बेनिखायनो आंखौनो नांगौबा फिसा बायदि नोङो गाबज्रि आं नोंखौ बाबा होननो हागोन नामा होननानै नों बुंदोंमोन ना सना बुंदोंमोन आयं नोंनि दुखुखौ नुनानै आंबो जोबोद दुखु मोनदोंमोन बेयावनो आंनि बाबाखौ गोसोखांनानै आङो बिदि बुंदोंमोन नंगौ आरो नोंबो आंनि बिफा बायदिखा आयं नों आंखौ जोबोद अनो नंगौ फिसा उन्दैनिफ्रायनो नों जोंनि थाखाय बिख'नानै होबोबाय जोंहा बाबानि थाखाय मामिनि थाखाय फेमिलिनि थाखाय जेरै नोङो नोंनि बाबा होननाय फंसे बाथ्रायाव आंबो गोसोखांनानै आलफनसाखौ रोमै रोमै जाखारफैदों नोंनि महराव आलफनसाखौ आङो गोसोखांनानै आंनि गोरबोआव गेलेफैदों दा नोंनि अनजाग्रा फिसा नानि दा नोङो आंखौ खेबसे बा खेबनै नों बाबा होनना गाबज्रिनो हागोन नामा हागोन आयं दे बुंहरनाय बाबा होननानै बाबा दे सना बाबा आं नोंखौ जोबोद गोसोखांदों
जागाब बाबा दंमोनब्ला खनसेयाबो दिनै बाबाना गाबजेगौ बेनिखायनो नोंनि गाबजेननायाव आङो फिसाजोखौ गोसोखांदो जागाब बाबा आंबो नोंनि फिसाजो बायदिखा सना आं नोंनियाव नों आंखौ फिसानो गाबनायाव आं दिनै फिसाखौ मोनफिननाय बायदि मोनदों दानि आरोबाव दिनै आङो नोंनाव बे दुखुनि गेजेरजोंब्लाबो आं नोंनाव माखासे सोंनो थाखाय लाहरदों बोथोरा खाथि जेरै बे बोथोरा बेनोदि जोबनाय बोथोरा खाथि सफैबाय जे आं नोंनियाव खोनादों एबा माखासे सावगारिफोरनि गेजेरजों फट'फोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों नानि जेब्ला मोनसे सिखा एबा मोनसे दाबायाव जेब्ला क्रुसा सिखारदोंमोन आरो बेनि सोमोन्दै आं दिनै बे नोंनाव आङो सोंनो लुबैदों बे जाथाया माब्ला जायामोन आरो माब्रै जायामोन आरो सोरजों लोगोसे नों बे जाथाय जायामोन बेखौ नों एसे अननानै मबाइलनि गेजेरजोंब्लाबो फोरमायहरनो हागोन ना देनाय हागोन बाबा आङो हस्टेलाव थायो आरो आंनि बेस्ट फ्रेन्डआबो थायो जों रुममेट सानैजोंहाय बेयावहाय जोङो आपेल हानो नागिरनायाव आंनि बेस्ट फ्रेन्डआ दाबो बिनिमोन बियो बेयाव दाबाखौ बरननायावहाय जोंख्लाबनाय नुदों आरो बे जोंख्लाबनायजों लोगोसे बे आंनो देखायदों जे बेयाव क्रुस दङ क्रुस सिखांदों अब्ला जोङो गासैबो जोंनियाव जेसेबां रजारि दङ बेजोंहाय मेजार खालामनानै होदों अब्ला बे क्रुसाहाय जोंनि रजारियाव थानाय क्रुसजों समान नङा अब्ला जों बेजों मिन्थिनो हायोदि बे इसोरनि माबा मोनसे मिरेकल देखायनाय आच्छा बे क्रुसा जेब्ला बे दाबायाव क्रुस जादोंमोन बे क्रुस जानायनि सिगां बे दाबाखौ नोंसोर मा खालामग्रामोन जोङो बेखौ बिदिनो लेमन हानायावहाय इउज खालामोमोन आरो ओइदिनखालि जोङो जेब्ला बेखौ नुदोंमोन ओइदिनबो आपेल हानो थाखाय जोङो बेखौ इउज खालामनो नागिरदोंमोन बेयावनो नुनाय जादों आरो बेखौहाय हरनि 7टायाव नुदोंमोन जोङो 19 सेप्टेम्बरनि 2023 आच्छा बे समाव बे क्रुस जानाय समाव नोंनि लोगो रुममेटआ बेयो मा धोरोमनि मानसि एबा मा क्लासाव फरायनायमोन एबा मा नाम बेखौ बुंनो हागोन ना नानि बियो आंजोंनो फार्स्ट इयार समान एखे फरायखानाय बेनि मुङा जाबाय रशनि मिलि आरो बे हिन्दु धोरोमनि आरो बेयो गहपुरनिनो मिलन नगर होननायाव थायो बेनिफ्राय बियो बे क्रुसखौ नुनायाव बेयो माबायदि साननाय फैदोंमोन बेनियाव माबायदि फिलिंस फैदोंमोन बियो क्रुसखौ नुनानै एसे गिनाय मोनदों मानसियाहाय इदि जाफेरा जादोंमोन नालाय आरो बियो इसोरखौ फोथायो हिन्दु धोरोमनिबाबो आंबो बेनो आफा इसोरनि बारै खोन्थायो आरो बिनि माखासे रिलेटिभसफोराबो ख्रिस्टान बाप्टिस्टनि थ' बिसोरबो बेनो खोन्थायो जिजासनि बारै जिजासखौ बिराद फोथायो आरो बियो उन्दुबा अराय सम बिनि खर'साजों चाकु गंसे आरो बाइबेल आरो क्रुस दोननानै उन्दुयो आच्छा बे क्रुसाव बे दाबायाव दे क्रुस महर जाबाय आरो बे बेसे गोबावसिम थाया बेयो जोंनियावहाय 3-4 डेजसिम थादों आरो जोंनि सासे सिनाखि आयं धोरोम फोथायसुला बियो जोंनि बे गहपुराव जिबिसिसि मिटिंनि थाखाय लाबोदोंमोन आयंआ आरो बेयाव आयं लाबोनायनि उनाव ससे लामानिफ्रायनो गोमोरलांबाय आरो आयंआ फैनानै जोंनो होफैफिनदोंमोन गोमोरबाय होननानैहाय आच्छा बे क्रुसनि सायाव नुनायफ्रा जेखि धोरोमनि मानसि ख्रिस्टान हिन्दु बयबो बेखौ नुनो मोन्दोंमोन नामा नायफैदोंमोन नामा नायनो जोंनि हस्टेलनि लोगोफोरा फैदोंमोन माखासे जाय मिन्थिदों आरो जोङो गोबां मानसिनो हस्टेलनिनो खिन्थादोंमोन जायनो खोन्थादों बिसोर गासैबो नायनो फैदों माने बे दाबायावनो जिसु ख्रिस्टनि क्रुसआ महर बुदों महर सिखांदों बेजों नोंसोरो मा मिथिनो मोनो एबा मा फोरमायनो नागिरदों बेखौ बुजिनो हागोन ना आंनि बुजिनाय मथेबाथ' बे क्रुसनि मथेबाथ' बे बुहुमा जोबसिगोन जेखौ बिनि मिनिङा आं बुजिनाय मथेबाथ' बिनि थाखाय आफा इसोरा जोंनो बेखौ मोनसे मिरेकल देखायदोंमोन दानिफ्राय जों गोसो सोलायथों होननानै गोसो सोलायनो थाखाय आफा इसोरनि खाथियाव फैथों होननानै
मानोना जिसु ख्रीष्टआ जेब्ला 2023 बोसोरनि सिगां नंगौ बेबो जेरै जोंखौ अननायनि थाखायनो जोंसो थैनो नांगौमोन जोंसो पापीमोन जोंनि थैनांगौ जायगायाव दिनै बे गावखौनो बेयो बोलि बावनायजों बे क्रुसाव थैदों मानोना बे क्रुसा मानसिफोर गाज्रिफोर इनाय अनागारि मावग्राफोरनि थाखायसोमोन जेब्ला फोरबो जिसु ख्रीष्टखौ क्रुसाव होयो बे दिननिफ्राय बे क्रुसा गोथार जादों आरो बे दन्द'आ रमारियाफोरनि मोनसे क्रुसाव होनाय दन्द'मोन इनाय अनागारि मावग्राफोरखौ जे दिनखालि बे क्रुसखौ जिसु ख्रीष्टखौ क्रुसाव होयो बे दिननिफ्राय बे क्रुसा गोथार जादों आरो बेजोंनो बे क्रुसाव होनायनि ओंथियानो जादों बे क्रुसावनो गासै दुखुफोरखौबो जों बाहाय नुनो मोनो बेनिखायनो बेजों मिथिनो मोनो बुहुमनि मानसिफोरखौ गोसो सोलायहोनो थाखाय मानोना जों दासिमबो जोंनि मावनाय पापफोरजों दासिमबो जों जिसुखौ क्रुसाव होगासिनो दं जों दासिमबो जोंनि मावनाय पापफ्रानो जिसुखौ जेरै जों क्रुसाव होनाय जों बेखौ मिथिहोदों मानोना बेजों मिथिबावदों बोथोरा खाथि जिसु ख्रीष्टआ जेरै बुंदों जिसु ख्रीष्टआ बुंदों आं नोंसोरखौ गोजोननाय होनो फैयाखै बबेखानि थुंग्रि एबा अरसो अब्ला बेजोंनो जों मिथिनो मोनदों अब्ला बे थुंग्रि माने बे मोनसे हाथियाराव मोनसे सिखा एबा दाबायाव बे क्रुसनि महर बुजानायजों मा मोन्थिखो माना बे बोथोरा गिथाव बाथाव सिखा रुवा जं बेफोर गासैबो हाथियारफोरजों फोरमायदों माना बे संसाराव दानलाय सुलाया बारा जाबाय नांलाय खमलाया बारा जाबाय इनाय अनागारि पापा बारा जाबाय जायनि थाखाय जिसुआ बुंदों आंबो नोंसोरखौ गोजोननाय होनो फैयाखै बबेनि थुंग्रिसो दिनै जिसुनि बे बुंनाय बाथ्राजों मा हमदानो हादों बियो सान्थि आरो गोजोननाय होनो फैनाय बे फोरबोआ दिनै मानो बे थुंग्रि आरो अरखौ लाना मानो रुजुखो नंगौ फोरबोखौ खुलुमनायाव गोबांथार अनजागाफोर न'खरनि गेजेराव सोरबा गावनि बिमाजों सोरबा फिसालाजों बिदिनो गावस्रालायगोन फोरबोखौ नाजावनायाव गावजों गाव दुखु मोनलायनो फैगोन बेखौ नाजावनायाव सोरबाबाबो दा बेखौनो जों नुनो मोनदों बे जोबनाया खाथिसै दा गोबांथार दिनै ख्रीष्टफोरनि खुलुमग्रा फोथायग्राफोरनि सायाव बिदिनो होसोनो नागिरनाय न' बां सावनाय आरो दा जोङो नुनो मोनदों बेनि गेजेरजों बे क्रुसाव दाबायाव बे क्रुसनि महरखौ नुजानाय जादों जोंखौ गोसो सोलायनो थिनदों सिरि मोननानै थानो थिनदों माना बोथोरा जोबनाया खाथिसै माना बे हाथियाराव बे मोनसे जमाव बेबायदि नुजानाय जों बेखौ मिथिहोदों दा बेखौ जोंखौ मिथिनो बेनोदि दानि नों बेखौ बुजिना ला बिनायाव नांथाबनो थिनदों आरो बेनिखाय बावैसो सिगां थांनायाव नै बावाखै दाखालिसो दिनै जों मिथिनो मोनो दिनै कय थारिख दिनै 6 थारिख दाखालि सम मंगल बुधबार दाखालि 4 थारिखआव दतमा पारिसनि सिङाव थानाय मोनसे रामफल आथियाबारियाव फादार माथु किस्कुनि न'खराव मोनसे बेबायदिनो क्रुसनि महर नुबावदों बे फादार बिनि न'खराव फादार दं आरो बे फादार थानाय फादार माथु किस्कुनि न'खराव बिनि बिमाया पेरालाइस जाबाय नाथाय बियो दा इसोरनि अननायजों बियो एफा थाबायनो हाबाय आरो बेखौ नायनो थाखाय सासे सावथाल बुरि दंमोन बे सावथाल बुरिया जेब्लायबो बासन बर्तनखौ थोरसि लथाखौ मोजाङै गोजोङै साफा खालामो आरो मानजियो आरो बे मानजिनाय साफा खालामनाय दिनै बियो अखानायै फुङाव जेब्ला दाखालि 4 थारिख फुंनि बे मासनि फुंनि 4 थारिखआव अब्ला बियो ओंख्रि संनो थाखाय बे गावनि सारायखौ बियो बाहेरायाव अगदाबाव जानदों नाथाय बे अगदाबाव जाननाय बे अरा फारसेथिं जोंदों फारसेथिं जोङाखै जेथिं उखुन्दै नांदों जेथिं अर साराय नांदों बेनिफ्राय मा नुनो मोनखो मोनसे क्रुस बादि महर नुबाय सारायाव आरो बे क्रुसआ नुनाय लोगो लोगो बे ओंख्रि संनो नागिरनाय थाव सेरनो नागिरनाय बे बुरिया आश्चर्य मोनबाय बे मा जाखो मारै मा क्रुस बादि नुखो अब्ला बेखौ नुनाय लोगो लोगो अब्ला फादार माथु किस्कुनि बिबाजैनो खोन्थाहरबाय नै सारायाव माबा क्रुस बादि माबा महर सिखारदों नंगौ नामा लाबोनाय बेखौ दिन्नानै बे गुदुंखौ हमनानै जेब्ला बेनो लाङो आरो बेबो बाहेरायाव दिहुनफिननानै जेब्ला नायो अब्ला बे आरोबाव गिदिरसिन आरो महरसो नुबावबाय फिसामोन नाथाय आरोबाव गिदिरसिनसो बियो क्रुसाव महर नुबाय नायदो बिदिनो बेखौ मिथिबो अरनि गेजेराव बे बर्थनाव क्रुस जानायनि ओंथियानो जादों माने जिसुआनो बुंदों आङो बे संसाराव नोंसोरनो गोजोननायखौ होनो फैयाखै बबेखानि थुंग्रि एबा अरसो नाथाय बै समाव नोंसोरजों जेरै मा नुजादोंमोन दाबायाव एबा मोनसे थुंग्रियाव दिनै नुजाबावदों आरोबाव जोंनि गेजेराव मा नुजाखो
दिनै बे अरनि गेजेराव बे बर्थनाव एबा सारायाव क्रुस बिदिनो मिथिनो मोनो जिसुनि बुंनाय बे बाथ्राया मानोना संसाराव दिनै गोबांथार बे धोरोमखौ लानायाव गोबांथार होसोजादों सोरबा बुथारजादों आरो बिदिनो जोबनाया खाथि सफैबाय बेखौनो लानानै जों मिथिनो मोन्दों बे गिथाव बाथाव बे क्रुस मादों जाय क्रुसाव दिनै सैनायानो जादों जिसु ख्रीष्ट बे क्रुसाव जेब्ला गावखौ बुलि बावबाय दिनै गोबां मानसिफ्रा दिनै बे फोरबोनि थाखाय बुलि बावनांसिगोन बेनिखायनो जों बिख'नांगोन फादार माथिउ किस्कुनि न'खराव बे फादारनि थाखायबो बिनांगोन आरो गोबां फादार सिस्टारफोरनि थाखाय बिनांगोन दिनै नायदो दा जोङो नुनो मोन्दों टिभिफ्राव ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों जेरै ख्रिस्टान मिसनारिफोरनि स्कुलफोरखौबो बन्द खालामनांसिगौनो आरो बेनिफ्राय बे इन्डियानखौ हाथाव होननानै बिसोर बुंबावदों इन्डियानखौ हाथाव माबायदि हाथाव मानोना बेखौ हिन्दुस्तान खालामनांसिगौ होननानै बिसोरो डिमान्ड खालामदों माखासे जायफ्रा जेरै बे जोङो बेखौ नुनो मोनगोन बेखौबो नोङो भिडिअ नुनो मोनगोन दा बेनिखायनो नानि नैबे बेनि थाखाय जों बिस्वदो दा नोङो मोजांथार बे गावनि बे जानाय नोंसोरनि मोखाङावनो जानाय नोंसोरनि दाबायानो जानाय बेखौ मिथिबाय ओंखायनो जोबोर गोजोननाय थाबाय नानि सना नोङो दा बिनियाव नांथाबदो दा बेजों आंबो इउटुबनि गेजेरजों गासैबो खावलायहरो दिनै गहफोरनिफ्राय जाय आंखौ आंनि फिसा बायदि जाय बे आंखौ बिफा बायदि गाबजानाय दिनै बे आंनि बिहाव फिसा दिनै बे क्रुसखौ मोननाय एबा बे क्रुसखौ महर जानाय नुनाय बे गथ'नि गेजेरजों जों मिथिनो मोनबाय दा अनदागाफोर दा दिनै आं बेखौ बुंनानै फोजोबनो लुबैबाय फैदो बेनिखायनो गासै दुलाराय बुहुमनि गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिनानावमोन दिनै जोङो बे गिथाव बाथाव अलखदफोरनिफ्राय बे गिथाव बाथाव सैनांगौफोरनिफ्राय जों अरायसम फोथायनायाव बिनायाव जोङो उखैजानाय बिदिनि बुहुमनि गासैफोरनि थाखाय बिदिनि मानोना बुहुमाव सैनांगौआ आरो होसोजानाया मुगैजानाया खाथिथारसै आरो इसोरनि नैथि फैनाय समा खाथिसै बेजोंनो जोंखौ फोरमायदों दिनै बेखौ बुंनानै नानि नोंखौबो हामबाय हरबाय हो गोजोननाय थाबाय नोङो बेबायदिनो गावनि बे नुनायखौ मोजाङै बुंनानै टेस्टिमनि बुंनायनि थाखाय खेबसेबाव आंखौ बाबा होनहरबावदो सना दे बाबा दे गोजोन्थों दे सना दे हामबाय होबाय दे गोजोन्थों दे एसेनोसै फोरबो जिसु ख्रीष्टनि बयखौबो हामबाय होबाय गोजोन्थों खुलुमबाय पूरे देश में हड़कंप मचना चाहिए आज जो इलेक्शन कमीशन पूरे गांव-गांव में बैनर लगा रहा है दिखा रहा है कि ये बैनर लगा के ईवीएम मशीन में गड़बड़ी नहीं है फलाना है ठीक चुनाव है दौर की दाढ़ी में तिनका थोड़ी देर पहले गोपाल जी ने कहा था अगर तुम्हारी मशीन ठीक है तो तुम्हारी 15 लाख मशीन कहां है वो 15 लाख हमें मशीन दिखाओ तुम दिखाओ तुम्हारी मशीनें कितनी आई हैं अरे चोरा शर्म करो डूब मरो प्यारे देशवासियों हाथ जोड़ के विनती है तूफान मचा दो 1 महीना बचा है फौजी आपके साथ हैं पूरे हिंदुस्तान की सेना ने बेल्ट कस लिया बेल्ट कसा हुआ है क्योंकि सीमा से हम आ चुके हैं अब देश के जो स्वास्थ्य का ध्यान रखते हुए हम पूरे देश के अंदर जितने भी सैनिक हैं इसको पारदर्शिता से ईवीएम मशीन को हटाएंगे बैलेट पेपर से इलेक्शन करवाएंगे भारत आओ दिक्कत बचाओ भारत ईवीएम हटाओ ईवीएम हटाओ देश बचाओ ईवीएम हटाओ देश बचाओ ईवीएम हटाओ